खुलुमबाय आबादारि लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव गोजोनै बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआ थाइ बैग्रि आबादनि सायाव लानानै खालामनाय जादों। जायफ्रा बैग्रिनि आबाद खालामगासिनो आरो जायफ्रा खालामनो लादों आरो खालामगोन, बैसोरनि थाखाय दिनैनि बे भिडिअआ हेल्पफुल जागोन। भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। जेब्ला नोंथाङा बैग्रिनि प्लान्टेसन खालामगोन, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल दानसिमाव बैग्रिनि प्लान्टेसनखौ खालामनाय जायो। बैग्रि आबादनि प्लान्टेसनखौ जेब्ला प्लान्टेसन खालामखांगोन नोंथाङा, अब्ला जुन जुलाइ दानाव बिफाङा जोबोद गोख्रैयै जौबोनो हमो। लोगोसे मोननैसो रोखोमनि एम्फौफोरा बिफाङाव एटाक खालामो। बिफांनि बिजौ अरस'यो आरो बिलाइफोरखौ गब्लं गब्लं खालामजोबो। बेफोरबायदि खालामग्रा एम्फौ मोननैसो रोखोमनि एम्फौ दङ। बेफोरनि गेजेराव मोनसे रोखोमनि एम्फौआ जोबोद गाज्रि रोखोमैनो बिफांखौ खहा खालामनानै होयो। बिफांनि बिजौखौ अरस'यो, लोगोसे बिफांनि गोरलै बिलाइफोरखौ जोबोद गाज्रि अबस्था खालामना होयो। थांनाय बोसोरावबो फैदोंमोन बे रोखोमनि एम्फौआ। आङो गोबां मोगा मोगि जानांदों। मार्केटाव मोननाय गोबां रोखोमनि इनसेक्टिसाइड जेरै उस्ताद, रेकर्ड बायदि रोखोमनि आं स्प्रे खालामदोंमोन। रिजाल्टखौ आं मोजां रोखोम मोननो हायाखै। सप्तासेसोल' दबथायो, सप्तासेनि उनाव ग्रोब फैफिनो बेफोरबायदि रोखोमनि एम्फौआ। उनाव आङो स्प्रेमेक्स 85 होननाय आरसिएम कम्पानिनिफ्राय आं बेखौ मिक्स खालामनानै स्प्रे खालामदों। अब्लासो आङो मोजां रिजाल्टखौ मोननो हादों। दा देग्लायनि बोसोरावबो बे रोखोमनि एम्फौआ फैखांबाय। थांनाय 20 साननि सिगाङावनो आङो बिनि स्प्रे होखांबाय। दा नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो, भिडिअ नुगासिनो। दा जोबोद गोख्रैनो ग्रथ जागासिनो बिफाङा। स्प्रेमेक्स 85 खौ जायखिजाया इनसेक्टिसाइड, पेस्टिसाइड बा फांगिसाइड गासैजोंबो मिक्स खालामनानै स्प्रे खालामनो हायो। आरो बेखौ होयोबा लं टाइम मोजां रिजाल्टखौ मोननो हायो। आरो बेल' नङा, भिटामिनफोरजोंबो मिक्स खालामनानै स्प्रे खालामनो हायो। दा जोंहा आबादाव आं स्क्रिनाव होनाय बायदि एम्फौआ एटाक खालामोब्ला जायखिजाया इनसेक्टिसाइड मिक्स खालामनाय 1 लिटार दैयाव हाफ ml स्प्रेमेक्स 85 खौ मिक्स खालामनानै स्प्रे खालामनांगौ। अब्लानो बेफोरबायदि खहा खालामग्रा एम्फौ एनलाफोरनिफ्राय नोंथांनि आबादाबो गोबाव समसिम रैखा मोननो हागोन। आङो थांनाय बोसोराव स्प्रेमेक्स 85 जों लोगोसे इनसेक्टिसाइडआ उस्तारखौ होनाय जादोंमोन। नाथाय देग्लायनि बोसोराव आङो रेकर्ड होननाय इनसेक्टिसाइड मोनो मार्केटाव। आं दा बेखौ मिक्स खालामनानै स्प्रेमेक्सजों मिक्स खालामनानै आङो स्प्रे खालामखांबाय। दा आं मोजां रिजाल्टखौ मोनगासिनो। दा नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो आंनि बैग्रिनि आबादा माबायदि हेल्दि, माबायदि ग्रथ जादों नोंथांमोना नुगासिनो। दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि आबादनि सायाव बेफोरबायदि एम्फौआ एटाक खालामदोंबा नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायदो। आरो मोजां रिजाल्ट मोननो हादोंबा आंनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। बे स्प्रेमेक्स 85 खौ नोंथांमोना साननो हागौ बहा मोनो। बेखौ अनलाइन अर्डार खालामबाबो मोनो। आरो नोंथांमोननि खाथियाव आरसिएमनि दखान दङब्ला बेयावबो मोननो हागोन। बे आरसिएम कम्पानिनिफ्राय फैयो स्प्रेमेक्स 85 होननाय। बिनि प्राइसआ बांद्राय नङा। बियो गावबागाव दखानदारनि सायाव डिपेन्ड खालामो। आंनिया 250 लानाय जादोंमोन। आङो अनलाइनाव बायनाय जादों। दा नोंथांमोनाबो जेरावखि जाया बायनानै ट्राइ खालामनायदो। बिदिबा लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखौ लानानैनोमोन। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो मदद मोनबाय। आरो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मदद मोनदोंब्ला, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामदो। आरो दिनैसो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।